Hello लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ डिजिटेल आपडेट इउट्यूब चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव नोंथांनि थाखाय मोजां खौरां लानानै फैलायबाय लोगोफोर दायो लोगोफोर जोंहा गोदानैहाय आरोबाव साख्रि ओंखारना फैबावदों जोंहा फैगासिनो दं आरो फैगासिनो दं गोदान गोदान साख्रिनि भेकेन्सियाहाय गोबां बुरजा ओंखारबोगासिनो दं दै लोगोफोर दा बेवहाय जोंहा गोदानैहाय BRO निफ्राय जोंहा गोदानै साख्रि ओंखारना फैदों दै लोगोफोर दा बेवहाय दं लोगोफोर ड्राग्समैन हिंदी टाइपिस्ट स्टोरकीपर टेक्निकल ऑपरेटर कम्युनिकेशन ऑपरेटर एक्सकेवेटिंग मेशिनरी इलेक्ट्रिशियन बेबायदि ओंखारना फैदों दै लोगोफोर दा गोबां बुरजा पोस्ट दं नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय आं टटेलखौ खिन्थाहरबाय थाला दा बेनि अनलाइन एप्लाइ प्रसेसआवहाय लोगोफोर जागासिनो दङ बेनिफ्राय नै बारा गोबाव सम गैला जोंहा साननै सानथामल' सम दंसै 4 जुलाइआवनो जोबगोन सरि लोगोफोर साननै सानथाम नङा आङो जुन सानफ्लांदों बेवहाय आं बुंनाया मिस्टेक जादोंब्ला गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय लोगोफोर बेवहाय जुलाइ मासनि 4 तारिखआव जोबगोन दै लोगोफोर बिनि लास्ट डेटआहाय जुलाइ माससिम थागोन जोंहा बिदिनो फ्राय मास मोनसेनि बारायानो दंबावो दै लोगोफोर ओमफ्राय बैसोखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नै 18 बोसोर बैसो जानायनिफ्राय हागोन 27 बोसोर बैसोसिम ओमफ्राय बेसेबां मायथाइयाव जन्म जानाय जानांगोन बेखौबो नोंथांमोना रोखायै बेवहाय नायनानै लाबानो जाबाय स्क्रिनशट खालामनानै लाखि लोगोफोर बेखौहाय दा बे जोंहा साख्रिया गभर्नमेन्ट अफ इन्डिया मिनिस्ट्रि अफ डिफेन्सनिफ्राय ओंखारना फैदों लोगोफोर BRO बर्डार रोड्स अर्गेनाइजेशन जेनेरेल रिजार्भ इन्जिनियार फर्सनिफ्राय दा नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय लोगोफोर दा बेवहाय गोबां भेकेन्सि दङ बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय सिगाङावनो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय बेवहाय लोगोफोर नोंथांमोनाहाय 27 इयार्ससिमल' हानाय नङा लोगोफोर बेवहाय माखासे एलिजिबल दङ दा जायफोराहाय गभर्नमेन्ट सेक्टरावहाय खामानि मावखानाय बिथांमोना 40 इयार्ससिम हागोन बेनिफ्राय जायफोरा जेनेरेल केन्डिडेट्स बिथांमोनाहाय 45 इयार्ससिम हागोन बेबायदि दङ दै लोगोफोर रानना होखादों आलदा आलदा बेवहाय डिपार्टमेन्टआवहाय बैसोखौहाय बैसो वाइस बेवहाय रानना होदों बेसेबां बैसोसिम एप्लाइ खालामनो हागोन मावनो मोनगोन बेखौ बेवहाय बुंदों दै लोगोफोर बेवहाय होखादों एप्लिकेशन फिस दं दै लोगोफोर जायफ्रा EWS केन्डिडेट बेनिफ्राय एक्स सार्भिसमेन एक्स इन्जिनियारिसनिफ्राय लांबाय लोगोफोर आङो बेवहाय एक्स आर्मि बेसमोन दा जायफोराहाय बे केटेगरियावहाय गोग्लैयो 50 रुपिस पेमेन्ट दाननांगोन ओमफ्राय जायफोरा OBC बिथांमोनाहाय 50 थाखा दाननांगोन ओमफ्राय जायफोरा ST ट्राइबनि SC ट्राइब जायफोरा PBD बेफोर केन्डिडेटफोराहाय पेमेन्टखौहाय थाइसेबो दाननाङा दै लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामोब्ला दा फरायनाया नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां जानांगोन नै ड्राग्समेननि थाखाय नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानांगोन क्लास 10 पास जानाया हानाय नङा बेनिफ्राय 2 इयार्स नोंथांमोना सार्टिफिकेट थानांगोन जाहैबाय आर्किटेक्चार ड्राग्समेननिफ्राय दै लोगोफोर नङाब्ला नोंथांमोना 2 इयार्स नेशनेल ट्रेड सार्टिफिकेट थानाय जानांगोन लोगोफोर ड्राग्समेन सिभिलनिफ्राय ओमफ्राय हिन्दी टाइपिस्टनि थाखाय लोगोफोर नोंथांमोना 30 वार्ड्स 30 मिनिट्सआवहाय नोंथांमोना टाइपिं खालामनो हानाय जानांगोन होनना बुंदों ओमफ्राय स्टोर किपारनि थाखाय नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानायजों लोगोसे बेवहाय माखासे नोंथांमोना स्टोरनि नोंथांमोना नलेज थानाय जानांगोन होननानै बेवहाय बुंदों आरो जायफोरा डिजारेबल बिथांमोननि थाखाय 3 इयार्स एक्सपिरियेन्स बिदों दै लोगोफोर स्टोर्सनि थाखाय बेनिफ्राय जोंहा ओरै दं अपारेटर कम्युनिकेशनावहाय नोंथांमोना बेयाव क्लास 10 पास जाब्लानो हागोन ओमफ्राय माखासे अपारेटर रेडिअ' मेसिननि नोंथांमोना वायारलेसनि प्रसेसिंखौहाय रोंनाय जानांगोन होनना बुंदों आरो सार्टिफिकेटआबो थाफानांगोन डिफेन्स स्टेट सार्टिफिकेट थाथारनांगोन होनदों ओमफ्राय बेखौ नङाब्ला नोंथांमोनाहाय वायारलेस अपारेटर बेनिफ्राय नोंथांमोना कर्स लानाय जानांगोन बेखौ बिथांमोना बिदों लोगोफोर ओमफ्राय OMG जोंहा दङ बेयाव मेट्रिक पास जानो हागोन बेनिफ्राय मटर भेहिकलनि ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन ओमफ्राय मटर भेहिकलखौहाय सालायनो रोंनाय जानांगोन होननानै बिथांमोना बुंदों दा इलेक्ट्रिशियाननि फैबायनाय इलेक्ट्रिशियाननियाबो क्लास 10 निफ्रायनो हायो ओमफ्राय अट' इलेक्ट्रिशियाननि नोंथांमोना ट्रेनिं लानाय जानांगोन 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानांगोन
नोंथांमोना 1 year नि एक्सपिरियेन्स थायोब्लाथ' नोंथांमोना सार्टिफिकेट थाखायो दा बेखौहाय बिथांमोना बिदों आरो बेखौ होनो हायाब्ला नोंथांमोनाहाय इलेक्ट्रिशियाननि क्लास 2 नोंथांमोना कोर्स लानाय बेवहाय जानांगोन होननानै बिथांमोना बुंदों दे लोगोफोर दा सिलेबास हिसाबै नोंथांमोना राइटिं एग्जामनि थाखाय ड्राग्सनि थाखाय माखौ नायनांगोन बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नै बेवहाय दंखायो बेनिफ्राय जोंहा हिन्दी टाइपिस्टनि थाखाय माखौ नायनांगोन बेखौहाय नै बेवहाय होखादों बेखौ नायनानै लादो स्ट'र किपार टेक्निकेलनि थाखाय नोंथांमोना एग्जाम साबजेक्टआहाय माखौ नायनांगोन बेखौ होखादों बेखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय अपारेटर कमिउनिकेसननि थाखाय माखौ होदों साबजेक्टआ बेनिफ्राय फैगोन बेखौ नोंथांमोना नायनाय लाबानो जाबाय अपारेटर एक्सकेभेटिं मेसिनारिनि थाखाय बेवहाय जोंहा होनाय दं साबजेक्टफोरा बेखौ नोंथांमोना नायना लादो इलेक्ट्रिशियाननि थाखाय बबे साबजेक्टनिफ्राय नोंथांमोनाव कुइसन दानगोन बबे साबजेक्टनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम जागोन बेखौहाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय लोगोफोर दा बेवहाय मोनसे खोथा हाबसननानै दङ लोगोफोर नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै खोनासं दा बे एप्लाइआहाय जोंहा खालिबोल' बियो हौवासाफोरनि थाखायल' दै लोगोफोर हिन्जावसाफोरा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानै बिथांमोना बेवहाय बुंखादों दा नोंथांमोना बेखौहाय नोजोर होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि बेथन पार मान्थ सेलारि नोंथांमोना स्केल पेखौ नायनो गोसोब्ला नोंथांमोना बेखौहाय नायफैबानो जाबाय लोगोफोर फैनानै जोबोर मोजां नोंथांमोननि स्केल पेआहाय ग्रेड पेआ नोंथांमोना बेखौहाय नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर दा एग्जामा नोंथांमोना फार्स्टआव राइटिं टेस्ट जागोन जाहैबाय राइटिं टेस्ट जाखांनायनि उनाव नोंथांमोनावहाय फिजिकेल टेस्ट लागोन जाहैबाय लोगोफोर बिनिफ्राय नोंथांमोनाव मेडिकेल एग्जाम जाबावगोन बिनिफ्राय डाइरेक्ट जयनिं दै लोगोफोर बेखौ जोबखांब्लानो मेडिकेल एग्जामाव जाहैबाय नोंथांमोननि डकुमेन्टस भेरिफिकेसनबो बेवहाय खालामगोन जाहैबाय दा बेखौ नोंथांमोना पास जाजोबब्लानो नोंथांमोनखौ डाइरेक्टहाय साख्रियावहाय सोगोन जाहैबाय दे लोगोफोर फिजिकेल टेस्टनि थाखाय नोंथांमोननि हाइट नोंथांमोननि चेस्ट नोंथांनि वाइटआहाय बेसेबां जानांगोन बेहाय होनाय दंखायो लोगोफोर आलदा आलदा बेखौहाय नोंथांमोना नायबानो बुजिखागोन एग्जामा नोंथांमोना 1 hour बेनिफ्राय 3 hours बेबायदि नोंथांमोना जागोन जाहैबाय बेवहाय एग्जाक्ट बुङाखै नोंथांमोननि टाइमखौहाय लोगोफोर दा नोंथांमोना मिन्थिबाय लोगोफोर दा नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड आरो जायफ्राहाय ओरैनो डिग्री पास जानानै दङ जायफोराहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर दै लोगोफोर बेवहाय क्लास 10 निफ्रायनो हाखायो एप्लाइ खालामनो थाखाय एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर दा बिदिब्ला आं लोगोफोर बिदिखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय नोंथांमोना बिदिखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना गालांबानो जाबाय आरो लोगोफोरनो जेसेबां हायो एसेनो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनै बिदिखौ आं एसेखिनियाव फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाच see you again and take care love you all